खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय दिनै 19 सेप्तेम्बर 2023 बारायजाय मंगलबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। आसामनि सनितपुर डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय गहपुर हालामनि बरिगावटिनि आलि ओनसोलनिफ्राय आसाम पुलिसा गोख्रों सिग्रोमनानै आयेननि बेरेखा सना फालांगिरि खालामग्रा साथाम दायनिगिरिफोरजों लोगोसे बिसोरनिफ्राय सनाबो बोखांनो हादों। हमजानाय दायनिगिरि फालांगिरिफोरनि मुङा जाबाय मुक्तार हुसेन, सारिफुल इस्लाम आरो राफिकुल आली। साथामबो लखिमपुर डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बिपुरिया ओनसोलनि थागिबि। वेस्ट कार्बि आंलं जिल्लानि सिङाव थानाय पुटसारी बायतालांसो ओनसोलाव साथाम हिनजावसा गथ'फोरा मोनसे हाखराव दुगैबाय थानाय समाव दैयाव गबनानै अबथिरायै जिउ गोमादों आरो बिसोरनि गोथै सहखौ सानसेनि उनावसो बोखांनो हादों। थैनाय गथ'फोरा 8 आरो 10 बोसोर बैसोनि होननानै मिथिनो मोननाय जादों। थांनाय बावैसो सान सिगां चिरां डिस्ट्रिक्टनि भारत भुटान सिमना साखाथिनि मालिपिटेयाव सासे साधारन सुबुंखौ आसाम पुलिसा गुलि गावनायनि उनाव आरो बुथारखांनायनि उनाव क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय जारबारियाव हेमन्त नार्जारीखौ हाग्रा बिफाननि मावथिफोरा गुलि गावना बुथारनाय जाथायनि सायाव खरेन्द्र बसुमतारी बिथाङा गोख्रों बिजाथि फोरमायदों। क'क्राझारनि जिखिनि मोनसे जाथाय मैया फुंबिलिनि जिखिनि समनि जे एनकाउन्टार जे जाथाय बे जाथायखौ खोनानानै जों दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो जोबोरै दुखु मोनदों आरो गोख्रों रावजों जोङो सोंखारिदों। दा बेवहाय जोङो फरेस्ट ओनसोल बा हाग्रा ओनसोल बा वाइल्ड लाइफ ओनसोलखौ रैखाथि होनांगौनि थाखाय बा जोंनि इक'लजिकेल बेलेन्स बेखौ रैखा खालामनांगौनि थाखाय जोङो बिफां गायनाय बा बिफां दाननायखौ जोङो होबथानाय बे हाबाफारिखौ दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावबाय थादों। बे टाइमाव माबायदि मा राहाजों दंफां दाननानै जिखिनि मोनसे फालांगियाव 2 नाम्बारै बेबायदि मोनसे खालामनाय बेबायदि थासारिया मुगैथाव जादों। बेयो 1 नम्बराव बन्द जानांगोन। बियो 1 नम्बराव बन्द जानांगोन आरो जाय बिथांमोना 2 नाम्बारै दंफां लायनो थांदों आरो 2 नाम्बारै खामानि मावदों होननानै जाय बिथांमोनखौ फरेस्टनि डिपार्टमेन्टनिफ्राय जिखिनि गावथारनाय जाबाय बे जाथायाबो जोबोद मुगैथाव जादों आरो बे जाथाया जोबोद सोंखारि जाथाव जादों। दिनै दंफां दाननाय बा हाग्रा सिफायनायनि मोनसे क्राइम बेखौ बन्द खालामनो थांनानै डिपार्टमेन्टआ आखायाव हाथियार लानानै दिनै सासे क्राइम मावनाय मानसिखौ बन्द खालामनो थांनाया दिनै बे आयेन मानसिखौ दिनै बन्द खालामनो थांनाया दिनै आरोबाव डिपार्टमेन्टनि मानसियानो आयेनखौ आखायाव लानानै बिथांमोना सासे मानसिनि जिउ फोजोबनाय आरो जिर' मोनसे डिस्टेन्सनिफ्राय जेनाखि गुलि गावनाय थासारिया जोंखौ खुद्रिखांहोदों। बेनि थाखाय बे जाथाया बोरै जानो मोनखो, बे जाथाया जानो मोननायनि गुदियाव मा दंमारो थारैनो जाय फरेस्ट डिपार्टमेन्टनि गार्डआ बा फरेस्ट डिपार्टमेन्टनि जेखिनि स्टाफसा गावदों बै बिथांमोनखौ जेरैखि जाया सुंद' समनि गेजेराव बिथांखौ हमनांगौ आरो गोख्रों मोनसे राहानि गेजेरजों साजा होनांगौ। बे बाथ्राखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो बुंदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बे जाथायनि सायाव CID मोनसे इनकुवारि नांगौ होननानै दुलाराय बर' फरायसा आफादा इतिमध्य जोङो दाबि दैखांबाय। बेनि थाखायनो बियो माब्लाबाबो लासै दाजाथों। जुदि लासै जायोब्ला जोङो बेनिफ्राय आरो गोख्रोंसिन बाथ्राबो जोङो बुंनो गोनां जागोन बा जोङो आन्दलनबो खालामनो गोनां जागोन। दा जोंनि गुबै जेनाखि जोंनि थांखिया जाहैबाय जे फरेस्टआबो प्रटेक्सन जानांगोन, प्रिजार्भ जानांगोन आरो आरो बेखौ होबथानो थांनायाव जिखिनि डिपार्टमेन्टनि जिखिनि खामानि बेबो आयेनखौ सिफायनानै जेन जाया बे बाथ्राखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा जों जेब्लायबो लुबैयो। प्रिभेन्सनखौ होनो हायाब्ला थारैनो जुदि कालप्रिटखौ जुदि समय मथे जुदि एरेस्ट खालामनो हायाब्ला पानिशमेन्ट होनो हायाब्ला थारैनो दुलाराय बर' फरायसा आफादा जों इयुनाव बुंगोन जे फेलार जादों होननानै जोङो बुंगोन प्रसासना। नाथाय जोङो दासिमबो बुंदों जे दायनिगिरिखौ हमनांगौ। दा बेवहाय रेप एन्ड मार्डार केस जादों बा हिउमेन ट्राफिकिं जादों बा नोङो डिपार्टमेन्टनिफ्राय बेवहाय फेक एनकाउन्टार जादों बा एनकाउन्टार जादों। फेक एनकाउन्टारबो जानो मोना, एनकाउन्टारबो जानो मोना। दायनिगिरि मानसिखौ हमनांगौ, हमनानै बिथांमोनखौ जेलाव दोननांगौ बा बिजिरसालिनि गेजेरजों बिथांमोनखौ बिजिरनांगौ आरो माबायदि आयेन मथे साजा होनांगौ बियो दिनै जोंनि आयेना बुंदों, भारतनि आयेना बुंदों। दा बे बाथ्राखौ जोङो डेम'क्रेटिक मोनसे अर्गेनाइजेसन हिसाबै इन्डियान कन्स्टिटिउसनखौ मान होयो हिसाबै इन्डियान डेम'क्रेसिखौ जों मान होयो हिसाबै जोङो बेखिनिखौ जोङो हास्थायो। जों माब्लाबा हिउमेन राइट्स भायलेसन जों माब्लाबाबो लुबैया। जोङो हिन्जावसा बा आइजोफोरनि सायाव एट्रसिटिसखौ जों माब्लाबाबो जोङो गनायनो हानाय नङा बा सोरबा गोग्लैसोनाय न'खर बा गोग्लैसोनाय हारिनि सायाव एट्रसिटिस बा डिसक्रिमिनेसनखौ जोङो बेखौ माब्लाबाबो जों गनायनाय नङा।
नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।